बर'नि रानि 2.0 गिबियावनो बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे भिडिअजों लोगोसे फैबावबाय। आं दिनै नोंथांमोननो समबार बारायाव इसोर शिबखौ फुजा होना गोजोन होनो हायोब्ला मा फिथाइ मोननो हायो बेखौ फोरमायथिगोन। नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोब्ला जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो कमेन्टआव ओम नमः शिवाय लिरनो दाबाव। दिनै जाय सल'खौ नोंथांमोना खोनानो मोनगोन बे सल'खौ गोसो गोथारै खोनासङोब्ला इसोर शिबनि अननायजों गासै साननाय हनायफ्रा फुरा जाफुंगोन। फैदो लोगोफोर, दानिया खोनासंलांनि समबार बारायनि बे गोथार सल'खौ। बेयो प्राचीन मुगानि बाथ्रा। दरसे नोगोराव सासे साहुकार मुंनि धोनि सुबुं दंमोन। बियो गावनि बिसिजों रायजो जाना दंमोन। बिहा जिउआव धोन दौलत, न' बां जेनिबो आंखाल गैयामोन। नाथाय अब्लाबो बै सुबुंनि जिउआव खुसि गैयामोन, मानोना इसोरा दासिमबो बिसोरनो संताननि सुखखौ होनाय जायाखैमोन। बेनि समायना न'आव उन्दै उन्दै गथ'फोरनि गेलेनाय खारथिंबायनाय नुनो मोनैनि थाखाय बे साहुकारा मायबा लांदां लांदां सानबाय थायोमोन। बिनि बिसि आरो साहुकारा संतान सुखनि थाखाय गोबां फुजा आरो मन्दिराव गिदिर गिदिर जयग' होनाय जायोमोन। गथ' मोननायनि मन्नत लाखिनानै साधु सन्तफोरखौ फुजा सेबा खालामोमोन। सानैबो जोबोर उदास आरो सिन्तायाव थानो लायोमोन। सानसेखालि मोनाबिलि समाव साहुकारा गावनि न'नि बारान्दायाव दुखुजों जिरायनानै दंमोन आरो बिनि बिसियाबो मेगनाव मोदैनि निजोरा लानानै जिरायफादोंमोन। अब्ला थिग बे समावनो सासे साधु बाबाया बिसोरनि लांगोनायाव जर जरै इसोर भोलेनाथनि मुं लाबाय थानायसै। जेब्ला बिसोर बिसि फिसाय सानैबो बे भोलेनाथ मुं लानायखौ खोनायो अब्ला बायजोआव ओंखारना नायो। अब्ला बिसि फिसाय सानैबो नुनो मोनो जे सासे तपस्वी साधुआ बिसोरनि न'नि लांगोनायाव गसंनानै दं। साहुकारा गावखौ भाग्यशाली सानना लानानै थाबैनो बै साधुनि आथिंखौ हमना खुलुमनायसै आरो जोथोनै सन्मान होनानै बेखौ न' सिङाव लिंबोनायसै आरो आसन बनानै बेनो जानाय लोंनायनि बेबस्था खालामना होनायसै। जेब्ला साधुआ गावखौ जोथोन लासेयावबो साहुकारनि मोखांखौ लाहाखि नुयो अब्ला साधुआ बेखौ सोंनो लानायसै, नों मानो एसेबां सिन्तायाव दं? बुं फिसा, नोंहा मा जादों? अब्ला साहुकारा आखाइ खबजोबनानै गावनि सल'खौ फोरमायलांनायजों लोगोसे बुंनायसै, जोंहा धोन सम्पति जेनिबो आंखाल गैया, नाथाय संतान गैयैनि थाखाय जोबोर दुखु। बेनि थाखाय मन्दिरफ्रावबो गोबां मन्नत बिनानै फुजा खालामबाय आरो गोबां साधु सन्तफोरनोबो मान दान होबाय, नाथाय आंहा दिनैसिमबो सासेबो संताननि मोखां नुनाय जायाखै। बेबायदि बुंनायजों लोगोसे बिनि मेगना मोदैजों बुंफबनायसै। नों जेबो सिन्ता दाखालाम। सावन दाननि गासै समबाराव जेब्ला गोसो गोरबोजों इसोर शिबखौ फुजा खालामगोन अब्ला इसोरा गोजोनगोन। खालि नों 16था समबारखौ लगन थानानै गोथार गोसोजों फुजाखौ बाव, अब्लानो नों नोंनि हास्थायनायखौ इसोरा मोगथां महराव जाफुंसार होगोन। बेबायदि बुंना साधु बाबाया बिसोरनि न'निफ्राय जायखारलांनायसै। बेनि उनाव साहुकार आरो बेनि फिसाया थिरांथा लानायसै जे फैगौ सावन दाननि समबार बारायाव बिसोर समबार बारायखौ लगन लाखिनो। बेबादिनो सावन दाननि गिबि समबार बाराय फैनायसै। बै खालारखालि बिसोर गोथार गोसोजों गासै नियम खान्थिखौ लानानै ब्रह्म मुहुर्तआव दुगैस्रांनानै सानफ्रोमबो शिब मन्दिर फारसे थांनो लानायसै। बेयाव थांना बिसोर शिबलिंगाव गाइखेर आरो दैजों लोगोसे बेल बिलाइ आरो बिबारफोरखौ बावनो लानायसै। फुंनि बेला मोनसेखौ बिसोर ओम नमः शिवाय मन्त्रखौ बुंखांनायनि उनावबो बिसोर बेलासि समावबो आरोबाव थांबावनायसै। बेयाव थांना बिसोर भजन खोनासंहैबावनायसै। बेबादिनो बिसोर सानसेनि उनाव सानसे 16था समबारनि लगन लाखिनानै मन्नत बिनायखौ फुरा खालामनायसै। बिनि भक्तिया गोथार गोसो आरो सिदोबमोन, बेखायनो देबगननि देबताफ्राबो बिनि भक्तियाव जोबोर गोजोननायसै। कैलास हाजोआव जिरायनानै थानाय कैलासपति बाबा भोलेनाथआबो आरो बेजों लोगोसे बिमा पार्वतीयाबो बिनि तपस्याजों गोजोननायसै। अब्ला बिमा पार्वतीया बै साहुकारखौ जोबोर अनखांनाय गोसो सोमजिखांनायसै आरो बियो गावनि फिसाय भोलेनाथखौ बुंनायसै जे बेनि संतान सुख हास्थायनानै प्रार्थना खालामनायखौ नों फुरा खालामदो। बेसारा फिसानि थाखाय बेसेबां आदोर बिदोर जानो गोनां जादों। अब्ला भगवान शिबआ बुंनायसै, आं मिथिगौ बिनि गोसोआ बेसेबां गोथार, नाथाय बिनि थांनाय जोनोमनि पापनि थाखाय बिनि भाग्यआव संतान सुख लिरनाय जायाखै। जेब्ला आं आशीर्बाद होनानै फिसाखौ मोनहोगोन अब्ला बै गथ'आ खालि 12 बोसोरसिमल' थांनानै थागोन। अब्ला
शिबनि खोथाखौ खोनानानै बिमा पार्बतीया बुंनायसै, हे स्वामी, नों बे साहुकारनि भक्ति आरो प्रार्थनानि फिथाइ महरै 12 बोसोर आयुनि गथ'खौब्लाबो आशीर्बाद महरै होदो। बिसि पार्बतीनि खावलायनायाव इसोर शिबा साहुकारनो 12 बोसोरनि गथ'खौ मोननायनि बोर सारस्रिहरनायसै। जेब्ला साबन दाननि जोबथा समबारखालि साहुकार आरो बिनि बिसिया मन्दिराव फुजा फाथाल होनानै हराव उन्दुलाङो अब्ला बियो मोनसे दिव्य शक्ति गोनां सिमांखौ नुखांनायसै। बियो नुनायसैदि इसोर शिबा बिनि सिगाङाव नुजाथिनानै बिनो बोर सारस्रिनायजों लोगोसे बुंनायसै, नों सासे हौवा गथ'नि बिफा जानो हासिगोन, नाथाय अब्लाबो बेखौ गोसोआव लाखि, नों खालि 12 बोसोर बैसोनिल' फिसाखौ मोननो हागोन। बेखौ खोनानानै साहुकारा सिमाङावनो गिखांना कमफिखांनायसै आरो बुंनायसै, हे इसोर, नों अन्नानै बेबादि इनाय दा खालाम। अब्ला इसोर शिबा साहुकारखौ सिमाङाव बुजायनानै बुंनायसै, बियो बै गथ'नि पुर्ब जोनोमनि फिथाइ। बेनि उनाव शिबा साहुकारखौ बै गथ'खौ मोजां आखल आखु दानानै फेदेरनो थाखाय खावलायनायसै आरो बेनि उनाव गोमोरलांफिननायसै। अब्ला साहुकारा सिरि मोनखांनानै गिनायजों कमफिखांदोंमोन आरो गोलोमस्रावजोबदोंमोन। बियो गावनि बिसिखौ थाबै फोजाखांनानै गासै सिमांनि बाथ्राखौ खिन्थानो लानायसै। फिसा मोनगोननि बरदानखौ खोनानानै साहुकारनि बिसिया जोबोर खुसि जाना मेगनाव मोदै बोहैलांनायसै। नाथाय बे गथ'आ खालि 12 बोसोरसिमल' थांना थागोनखौ खोनानानै गोसोखौ बोरैबा मोनखांदोंमोन। नाथाय बेखौ इसोरनि बरदान साननानै गोसो गोथारै नाजावना लानायसै। सानैबो थिरांथा लानायसै जे बिसोरनि फिसाया जेसेबां बोसोरसिम थागोन अब्लासिम बेखौ खुसियाव दोनगोन आरो मोजां गियान आखल फोरोंगोन होनना। बेनिनो एसे गोबाव समनि उनाव साहुकारनि नखराव सासे समायना सग्ल बग्ल फिसा हौवाया जोनोम मोनखांनायसै। बिनि जोनोमनि खुसिया नखरनि गासै सुबुंफोरखौ गोजोनग्लायनाय लाबोनायसै। बेनि उनाव साहुकारा शिब मन्दिराव फुजा होनानै इसोर शिबखौ धन्यबाद होनायसै। बेनि फिसाज्लाया जोबोर समायना आरो बुद्धिमान जानायसै। बिसोरनि फिसाज्लाया बेबादिनो सानफा एफा समजों लोगोसे देरबोनो हमदोंमोन। बेबादिनो जेब्ला बियो 11 बोसोरनि जायो अब्ला साहुकारा गोसोआव साननो लादोंमोन जे जेब्ला 12 बोसोर हाबगोन अब्लानो आंनि फिसाया गोमालांगोन नामा होनना। थिग बे समावनो साहुकारा सानखांनायसै जे बेनिफ्राय मायबाफोर राहा मोनगोन सानना फिसाज्लाखौ इसोर शिबनि नोगोरि काशीयाव थिनहरनो थाखाय सानखांनायसै। साननाय बादिनो साहुकारा गावनि बिसिनि फंबाय यानि गथ'नि बिमायखौ लिंहरनानै गावनि फिसाज्ला आरो बिबनांखौ काशीसिम थिनहरनायसै आरो गोसोआव आसा लानायसै जे काशीनि गेदेर गेदेर साधु आरो सन्तफोरनि दिव्य शक्तिजों आंनि फिसाज्लाया राहा मोनगोन होनना। बियो बेयावनो गथ'खौ फोरोंनो दोनहरो। बिमाया गावनि फिसाज्लाखौ दोनहरनो गोसो गैयामोन, नाथाय मा खालामनो, गथ'नि मोजांखौ हास्थायनानै बिसोर बे थिरांथाखौ लानायसै। जेब्ला साहुकारनि फिसाज्ला आरो बिमाया गंसे नोगोर मोनहैदोंमोन, बे नोगोराव सौहैना नुनो मोन्दोंमोन जे गासै नोगोरा बिबारनि मालाजों बुंफबजोबनायमोन आरो लामा लामा साजायनायमोन। बेबादिनो बिसोर सासे सुबुंनिफ्राय मोनथि मोननायसै जे बे नोगोरनि राजकुमारीनि हाबा होनना। अब्ला बिसोर दिनै हरसेखौ बेयावनो थागोन सानना धोरोमसालासिम आवगायलाङो। नाथाय बिसोरखौ राजानि सान्थ्रिफ्रा लामायाव होबथानायसै आरो बुंनायसै, नोंसोरखौ महाराजाया लिंहरदों, नोंसोर दानो जोंजों थौफादो। बिसोर सानखांनायसै जे बे राजाया जों असिना मानसिखौलाय मानो लिंहरबायदों। अब्लाबो बिसोर राजानि थावनिसिम थांनो लानायसै। बेयाव थांना बिसोर मिन्थि मोननायसैदि जाय राजकुमारीनि थाखाय रादाय खानाय राजकुमारा मेगन थाइसे खानामोन, नाथाय हौवा गोदान थामहिनबा राजकुमारनि नखरा बै बाथ्राखौ लाखुमानानै दोनदोंमोन। राजकुमारनि बिफा राजाया बै बाथ्राखौ राजकुमारी आरो नोगोरनि सुबुंफोरजों मोनथिजानो गिना, मोनथिमोनब्ला जोबोर गिदिर बदनाम जागोन सानना आरो हाबाखौ बायजानो गिना राजा आरो महामन्त्रिया सावरायलायना थिरांथा लानायसै जे रावबो मिन्थिस्लाबै सोरबा समायना मदद जांगिला सेंग्राखौ हौवा गोदान खालामना राजकुमारीजों हाबा होफ्लाना बे खाना राजकुमारखौ सोलायफिनगोन होनना। बेबादिनो बिसोर साहुकारनि फिसाज्लाखौ राजकुमारीखौ दसे समनि थाखाय हाबा लाफ्लानो खावलायनायसै। जेब्ला बे खामानिया फुरा जागोन अब्ला गोबां धोन सम्पतिजों लोगोसे इनाम होगोन होनना बुंनायसै। साहुकारनि फिसाज्ला आरो बिमाया बे बाथ्राखौ खोनाना उसुबिदा मोनदोंमोन, नाथाय राजानि बाथ्रा दाननाया मोजां बाथ्रा नङा सानना बे दान्दिसे समनि हाबानि थाखाय राजि जानायसै। थारैनो साहुकारनि फिसाज्लाखौ हौवा गोदाननि खसाब गानहोनानै हाबानि मन्दपाव जिरायहोनायसै आरो बेनि सिगाङाव राजकुमारियाबो जिरायफानायसै। नाथाय साहुकारनि फिसाज्लाया गोसोआव उसुखुथु मोनखांदोंमोन, मानोना बियो बे थगायनाय खामानियाव सामिल जानो गोसो गैयामोन।
बेबादिनो राजकुमारी आरो साहुकारनि फिसाज्लानि हाबाया जानानै थांनायसै। बियो इसोर शिबखौ प्रार्थना खालामना गोसोजों गोसो गाबज्रिखुमानायसै जे हे इसोर, आंखौ बे थगायनाय खामानियाव हेफाजाब होनायनि थाखाय निमाहा हो होनना। बिसोरनि हाबाया अरखौ साखि दोननानै मन्त्रजों फुरा जानायसै। बिसोर सानैखौबो हाबा जोबखांनायनि उनाव मोनसे रुमाव दोनहैनायसै। थिग बे समावनो साहुकारनि फिसाज्लाया राजकुमारीनि फालियाव गुफुर लेखा बिलाइ मायबा लिरना खाथाबना होनायसै। बेयाव लिरनाय जादोंमोन दि हे राजकुमारी, नोंनि हाबाया आंजों फुरा जाबाय, नाथाय नों जायजों हौवा महरै संसार जानो थांनो नागिरदों बै मानसिया मेगन थाइसे खाना आरो नोंखौ बिसोर मोनथिजानो गिना आंखौ बिनि जायगायाव थाथ'नो होदों। आं सासे दावबायारि, आं काशीसिम दावबायलांनो नागिरदों। अन्नानै बे खामानियाव सरजाबफानायनि थाखाय आंखौ निमाहा हो। इसोरा नोंखौ हेफाजाब होगोन। बेबायदि लिरना होलांना साहुकारनि फिसाज्ला आरो बिमाया काशी फारसे दावबायलांनायसै। बेसारा राजकुमारिया हौवा गोदाननि न'आव थांनो सम जानायलाय बाल्कियाव गाखोयैनि सिगां गावनि सि जोमफोरखौ फाहामस्रांनो थाखाय गावनि रुम फारसे थांनायसै। अब्ला थिग बे समावनो राजकुमारिया साहुकारनि फिसाज्लाया लिरनानै होलांनाय लाइजामखौ नुसननायसै। बेखौ नुनानै बियो गोमोहाबनायसै। बेनि थार बाथ्राखौ मोनथिनो थाखाय जेब्ला राजकुमारिया बाल्कियाव जिरायो अब्ला गावनि खर'नि फास्राखौ बोखारना नायनानै नुनायसै जे राजकुमारा थारैनो मेगन थाइसे खानामोन। अब्ला राजकुमारिया रागा जोंखांनानै बाल्किनिफ्राय ओंखारो आरो गावनि बिफानि खाथिसिम थांनाय जायो आरो गावनि फास्रायाव लिरनानै दोननाय लाइजामखौ नुना बिफानो खिन्थाजोबनायसै। गावनि फिसाजोजों एसेबां गिदिर फाव फान्दायनाय जाथायखौ लाना राजाया जोबोर रागा जोंखांनायसै आरो हौवा लागोनि बारातखौ गावनि फिसाजोखौ हंगार हरालासै थिनहरफिननायसै। राजकुमारिया बे थगायनायनिफ्राय गावखौ बारग'होनोथ' हादोंमोन, नाथाय बिनि हाबाया ओरैबायदि सुबुंजोंसो जादोंमोन जाय बेयाव गैलामोन। राजकुमारिया गावनि जिउनि बेबायदि जाथावै जाथायजों गोसोआव जोबोर दुखु मोनखांनानै बियो थिरांथा लानायसै जे जेब्लासिम बिनि गुबै हौवाया बिनि खाथिसिम फैया अब्लासिम बियो इसोर शिबनि साहारा लागोन। बै दिननिफ्रायनो बियो समबार बारायाव सानफ्रोमबो लगन थानानै सासे तपस्वी महरै इसोर शिबखौ सेबा खालामना थानायसै। ओजोंहाय साहुकार आरो बिनि बिमाया काशीसिम सौहैनायसै। काशी सौहैनाय लोगो लोगो बिसोर सानैबो गंगा स्नान खालामना काशीनि बिश्वनाथ मन्दिरखौ खुलुमनायसै। शिबनि काशी नोगोराव हाबनाय लोगो लोगो साहुकारनि फिसाज्लाया गोसोआव गोजोननाय मोनखांनायसै। प्राचीन मुगानि मन्दिरनि घन्टा गाबनायजों लोगोसे बिमा गंगानि दैजों बिनि गोसोनि भक्तिया गोदौखांनो हमनायसै। बिमाया गावनि बियानैखौ काशीनि गुरुकुलाव मुं लगायना होनायसै। बै हौवासा थामहिनबा साहुकारनि फिसाज्लाया सानफ्रोमबो गावनि गुरुफोरजों बेद शास्त्रनि गियान लानो हमनायसै। बियो साननैसोआवनो बयनिबो आंगो लोगो जानो हादोंमोन। बियो सानफ्रोमबो बेलासियाव बाबा बिश्वनाथनि मन्दिराव दर्शन खालामनो थांबाय थायोमोन। बेबादिनो 1 बोसोर बारहां जानायसै। साहुकारनि फिसाज्लाया लासै लासै 12 बोसोराव हाबहां जानायसै। ओजों बिमाया सिन्ता जानानै बेनि जोनोमदिनखालि गुबुन गुबुन ऋषिमुनिफोरखौ लिंहरना जयग' होनायसै। जेरैखि जाया बै साहुकारनि फिसाज्लाया 12 बोसोरावनो थैनायनिफ्राय रैखा मोनथों होनना बे गथ'आबो बै दिनखालि 12 बोसोरावनो थैनायनिफ्राय रैखा मोनथों होनना साहुकारनि फिसाज्लायाबो बै दिनखालि जेबो जाया लोङा लगन थानानै सानसे थाला जयग'आव बाहागो लानायसै। जेब्ला सानसेमानि उखैहाबनाय आरो मेंनाय मोननानै साहुकारनि फिसाज्लाया जयग'थिलिनिफ्राय सिखारना बिमाइनाव सोंना मोनसे जायगायाव उन्दुना थानायसै। जेब्ला ग्रोब 12 बोसोराव आगान होनाय लोगो लोगो उन्दुनायनिफ्रायनो साहुकारनि फिसाज्लाया हां गोमालांनायसै। जेब्ला बिमाया गथ'नि खाथियाव थाङो अब्ला बिनि देहा मोदोमा गुसु जाजोब्बायमोन आरो बिनि हांआ बन्द जाबायमोन। बिमाया बेखौ नुनानै हुस गोमाखांनायसै। गथ'नि गोथै सह'खौ गोबाना बियो जोबोर गाबनायसै। बिनि गाबनायजों शिब मन्दिरा गोमसारखांनायसै। बियो गाबै गाबै बुंनायसै, हे महादेव, आं नोंखौ एसेबां फोथायदोंमोन। नोंनि मुङै लगन थाना नोंनि मुङैनो हाजासे फुजा बावबाय, नाथाय नों बेखौ मा खालामखो? अन्नानै आंनि बियानै फिसानो जिउ दानहरफिन, नङाब्ला बिनि बिमा बिफाया बे दुखुखौ सहायनो हानाय नङा। थिग बे समावनो बिमाइनि प्रार्थनाया कैलास हाजोनि शिबलिंगआव गोमसारहैनायसै। अब्ला इसोर शिबा गावनि बिसिजों अख्रां लामायाव बेरायग्लांदोंमोन। जेब्ला बिमा पार्बतीया बेखौ खोनादोंमोन अब्ला बिनि रैरुब बिखाया समखिखांदोंमोन। बियो फिसाइ महादेवनि मोखाङाव गोमोहाबनानै नायदोंमोन। अब्ला इसोर शिबा गावनि ध्यानजों
गावनि ध्यानजों मोनदांना बिमा पार्बतीनो फोरमायथिनायसै जे बे होसिख्रावनाया बै साहुकारनि फिसाज्लानि बिमाय जाय गावनि थैनाय बियानि फिसानि गोथै सहखौ लानानै होसिख्रावदों। थिखानाय नियम बायदियै बै हौवासानि आयुआ थुंगेबाय। बेखायनो बियो गावनि सोलेरखौ नागारलांबायमोन। अब्ला बिमा पार्बतीया गोरबोआव दुखु मोनखांनानै फिसाय महादेबखौ बुंदोंमोन। बिनि बिसि जागोदान राजकुमारिया बिनि मुङै सानफ्रोमबो समबार बारायाव फुजा होनानै दंगासिनो आरो बिनि बिमा बिफायाबो फिसाखौ मोजाङै मोजां न'आव सफैफिननायनि थाखाय सानफ्रोमबो शिबलिंखौ फुजा खालामना बोर बिगासिनो। हे स्वामी, जेब्ला एसेबां सैथो आरो निस्थार गोसोयै इसोरखौ फुजिसेयावबो बेबायदि रैखाथि गैयै जाथाय जानांगौब्ला संसारनि थार गोसोनि भक्तिफ्रा इसोरनि फारसे फोथायनाय गैयै जागोन। बेखायनो अन्नानै बिनो जिउ दान होफिनदो। बिमा पार्बतीया बेबायदि बुंना फिसायखौ हांख्रायनायसै। बेनि उनाव इसोर शिब आरो बिमा पार्बतीया गावसोरनि भक्तिनि दुखुखौ सहायनो हायैलाय साहुकारनि फिसाज्लाखौ नैथि खेबनि थाखाय जिउ दान होफिननायसै। बेबादिनो लासै लासै साहुकारनि फिसाज्लाया शिबलिंगनिफ्राय नांनाय सोरांजों मेगन खेवफिननायसै। बिमाया बेबादि चमत्कारखौ नुना इसोर शिबखौ गोरबोजों धन्यबाद होना खुलुमनायसै। बेबादिनो गोबाव समहालागै काशीयावनो थाना बेद गियानखौ फुरा खालामखांना बिमाय आरो साहुकारनि फिसाज्लाया सानैबो काशीनिफ्राय न'सिम फैफिननायसै। जेब्ला न'सिम फैफिनदोंमोन अब्ला बिसोर सानैबो बै राजकुमारिनि नोगोरनि लामाजों फैफिनबावनायसै। गोबाव बोसोर बारलांनायलाय साहुकारनि फिसाज्ला आरो राजकुमारियाबो एसे महर सोलायस्रांबायमोन। नाथाय राजकुमारिया गावनि सैथो फिसायखौ मोननो हास्थायना सानफ्रोमबो समबाराव शिबनि थानसालियाव फुजा होबाय थायोमोन। जेब्ला साहुकारनि फिसाज्लाया सयगनिफ्राय बे नोगोरसिम सौफैदोंमोन अब्ला समबार बारायमोन। साहुकारनि फिसाज्लाया लामायाव शिब मन्दिर नुनायलाय बे मन्दिराव आशीर्बाद लानो थाखाय हाबदोंमोन। बेयावनो बियो राजकुमारिखौ सासे तपस्विनि महराव नुनो मोननायसै आरो बिसोर सानैबो गावजों गाव सिनायलायनायसै। बेनि उनाव राजकुमारी आरो साहुकारनि फिसाज्ला आरो बिमाया जयै न' फारसे आगान होबोनायसै। लोगोफोर, नोंथांमोनाबो मोनथिमोनबाय जानांगौ समबार बारायाव इसोर शिबखौ गोसो गोथारै गोरबोजों फुजा होनानै इसोर शिबखौ गोजोन होनो हायोब्ला इसोर शिबा बेनि फिथाइ महरै मा होयो होनना। जुदि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मायबाफोर सोलोंनो हाबायब्ला एबा मायबाफोर गियान मोननो हाबायब्ला कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो बाहायजाथाव मोनदोंब्ला नोंथांनि जाथि खुरमाफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।